गिबियावनो सोलाबथारै दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर जासिहरनो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारि खुंगा 37 दुलाराय बर' फरायसा आफादनि साननै मेलाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनायनि थाखाय लोगोसेयैनो दिनैनि बे साननै मेलाव नुजाथिनायानो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो जोङो दिनै जोंनि बर'नि माखासे जेंना लोगोसेयैनो समाजारि थासारि सोलोंथाइ लोगोसे धोरोमारि बायदिसिना गुबुन बिथिङाव रायजो-राजाफोरजों मोगा-मोगि जादों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे बुब्लियाव जा बर'फोरनि जा थासारि आरो लोगोसेनो आसाम सरकार आरो भारत सरकारा जेरैबायदि बर'खौ नारसोगासिनो दङ जों बेफोरनि सायावबो जोङो रायजोफोरनि सिगाङाव जोङो गुवारै सावरायलायनाय जादों। बेहाय फैनानै जों गंसे फरायसालिखौ थैबाय होननानै खोनादों, बेनि सायाव मा बुंनो सानो सार? खोथायाथ' नंगौ जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' फरायसालि गंसे थैनो थांगासिनो दङनो आलुपारा गुदिफरा फरायसालि। दा बेनि सायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ जोङो सावरायगोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिखादों दि बिथांमोननि दफाया लोगोसेयैनो बिथांमोननि ओनसोलफोरनि मेलेमजिबि बिथांमोना बिनि सायाव गोबाङै गुवारै सावरायखाबाय 10 बोसोर जाबायनो आरो जोङो फिन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिनि नैबे समयसानि सायाव जोङो सावरायगोन होननानै जोङो फोथांना लाखिनो थाखाय माबायदि राहा लानांगोन? बेखौ फोथांना लाखिनाया जोंनि रायजोफोरनि सायाव थाबाय। जोङो फरायसालिखौ गायसननानै जोङो गावबागाव फरायसाखौ जुदि बर' बिजों फोरोंसालियाव जुदि फोरोङाब्ला बै गामिनि जुदि जाय बिमा-बिफा बिथांमोना जुदि गुबुन हारिनि जुदि फरायसालिजों थिसनहरोब्ला बोरै बे फरायसालिया थांना थानो हानो? दिनै सरकारा जोंनो गंसे फरायसालि हरदों, नाथाय जे बेयाव जोंहा थोजासे फरायसा गैया। जाय फरायसा गैयैनि जाहोनाव लासै लासै खमायलांनानै दिनै थैनायनि लामायाव दङ। दा गिबियावनो जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंनि गुबैयैनो बिमा-बिफा जायनिखि जे गार्जेन, बे गार्जेना गिबियावनो सांग्रां जानांगोन। अब्लासो जोंनि बर' बिजोंनि जा फरायसालि बे फरायसालिया मोगथां महराव थांनानै थागोन। सासे फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ लानोबा बिनि बिमा-बिफाया माबायदि जानांगोन आरो माबायदि सांग्रां जानांगोन? गुन गोनां सोलोंथाइखौ बुंनो थाङोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइयाव गोलाव मोनसे मिशन लादों आरो बे मिशना देग्लाय जोबहां जानानै दङ आरो बे गुन गोनां सोलोंथाइयाव जोंनि फरायसाफ्रा बर' फरायसाफ्रा माखासे थासारिजों मोगा-मोगि जानो हानांगोन। जेरै दानि गोनोखोआरि मुगायाव गोबां टेक्न'लजि फैबाय, बे टेक्न'लजिखौ सौसिजोबनानै दिनै फरायनायाव नांथाबनांगोन। लोगोसेयैनो गुन गोनां सोलोंथाइखौ एचिभ खालामनो नाजानांगोन। जों फरायनायल' जों जानाय नङा, जों रोंनांगौबो आरो रोंनानै सासे मानसि जाहैनो हानांगोन आरो इयुनाव बर'नि सासे हाथरखि बायदि अलंबार बायदि जाहैनो हादों। जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि गुबै ओंथिया बेनो। जोंनि बर' समाजाव बायदि रोखोमनि जेंना जागासिनो दं, बिनि सायाव मा बुंनो सानो सार? जोंनि बर'नि जा जेंना, बे जेंनाया गोदोबो बिदिनो आरो दाबो जोबनो थाङाखै होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि जा थासारि, बे थासारिया गामि गंफ्रामबो एखेयानो। हमनानै ला, दिनै जोङो नुनो मोन्दों गुबुन अबेबा सोरबा हिन्जावसाया सोरबाजों खारसनलांनाय आरो लोगोसेनो हाबा जाखांनाय हौवाया सोरबा हाबा जाखांनाय अलरेडि हिन्जाव गथ' गथाय थाखानायखौ हिन्जावखौ लाना खारनाय। दिनै बे जेंना जेंसिया जोंनि बर' गामियाव, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सोलिगासिनो दङ आरो बे जेंनाखौ जोङो सौसिलांनांगौब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गोख्रोङै खामानि मावनांगोन। जोङो रायजोफोरनि सिगाङाव थांनानै जोङो सांग्रांथि मेल लाबोनांगोन। आइजो माहारिफोरखौ बिथांमोनखौ सांग्रां लाबोनांगोन। लोगोसेयैनो जोंनि जा मेलेमजिबि बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन बे थासारिखौ बरननो नागिरोब्ला। खुंगा 37 सिलाब्रा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दखरानि सिङाव थानाय माखासे रायजो राजा लोगोसेयैनो जोंनि माहारि आफादफोरखौ लिंनानै जोङो जयै सावरायनाय जादों। दा बेवहाय जोंनि बे सा सानजायाव थानाय माखासे बर'नि समस्या, जेरैहाय गुबुन माहारिनि गेजेराव थानाय बेले बेजे दाङाबाजि गुबुन माहारिजों जानाय जाथायखौ जोङो जयैनो रायजो राजाखौ लानानै बेवहाय माहारि आफादफोरखौ लानानै जोङो समस्याफोरखौ रायलायनाय जादों। दा गुबैयै बेयाव थांखिफोरखौ जोङो रायलायनाय जादों जे सोलोंथाइखौ जोङो बे ओनसोलाव माबोरैहाय जौगाहोनांगौ बेफोरनि सायाव जों सावरायदों। लोगोसेयैनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, लोगोसेनो बे
जोंनि माखासे बर' आइजोफोरा गुबुन माहारिजों हाबा जानाय बेफोरखौ जों माबोरै होबथानो हागोन बेनि सोमोन्दै जों बेयाव गुवारैनो सावरायलायनाय जादों। लोगोसेनो जोंनि माखासे जौ जुवा जानाय लोंनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे गाज्रि हुदा दा बेफोरखौ जों माबोरैहाय नागारहोनो हागोन दा बेफोरखौनो जों माखासे इन्टेलेक्सुयेल मानसि लिंना लाबोनानै दा बेयाव सावरायलायनाय जादों। दा बेवहाय जोंनि माखासे रायजो राजायाबो गोजोननाय मोन्दों, सेटिसफाइ मोन्दों, रायजो राजा बाहागो लादों। दा बेखायनो जोङो बे गुबुन माहारिनि गेजेराव माबोरैहाय थांना थानायाव माबोरैहाय जोंनि जिउखौ दैदेनलांनांगौ बेफोर माखासे समस्याखौनो जोङो बोसोरारि थान्दै मेल हिसाबै बेयाव जों सावरायनाय जादों।